दिनै बर'लेण्ड राजखान्थियारि जेंना बर'लेण्ड इस्यु बेयो जोबथा पर्यायाव फैगासिनो दङ। बे जोबथा पर्यायाव फैदोंब्लाबो दिनै जों सावरायलायनायनि गेजेरजों जेंनाखौ बोस्रांनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय गैजोबा। बिनिखायनो जों सम सम जों दिनै भारत सरकारखौ मिथिहोनांगोन जोंनि स्ट्रेंथ आरो दिन्थिनायजों लोगोसे भारत सरकारखौबो नारसिननांगोन आरो बेबायदि नारसिननायनि गेजेरजोंसो रायज्लायनायाव गोबां मदद हेफाजाब होगोन आरो जेंनाया बोस्रांजानायनि लामायाव फैगोन। आथिखालाव बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि माबा मोनसे मोजां मेसेज दं नामा? दङ। बेयो जाबाय थांनाय 15-16 नभेम्बराव भारतजों सायख'जानाय इन्टारल'किउटर ए.बि. माथुरजों सावरायनायानो बे मोनसे बिदिन्थि आरो बेवहाय बर'लेण्ड जेंनाखौ बोस्रांनायखौ बिथा खालामनानै एन.डि.पि. प्रग्रेसिभनि गेजेरजों सोमावसारारि आफादफोरनिबो बेवहाय डिसिसन दंफायो। लोगोसे एन.डि.पि. प्रग्रेसिभनि गेजेरजों जि चार्टार अफ डिमान्ड होनाय जादों बे चार्टार अफ डिमान्डआव गासै 23 पइन्ट दङ आरो बे 23 पइन्टनि गेजेराव 1 नम्बरावनो बर'लेण्डनि बाथ्राया हाबना दङ आरो बे मोनफ्रोमबो पइन्टफोरखौ सावरायलायनाय जादों, रायलायनाय जादों। रायलायनायनि गेजेरजों बोस्रांनायनि लामाखौबो सिन्था खालामनाय जादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया। आरो बे थांनाय 15-16 थारिखआव जि ए.बि. माथुरजों सावरायनाय बेनो बर'लेण्ड जेंनानि बोस्रांजानायनि गिबिसिन दरजा गेंनाय बेखेवनाय बेखौ दिनै रायजो राजानि गेजेराव मेसेज होनो सानहरो। धीरेन बर'आ हारसिंदि बर'लेण्ड जेंनाया बोस्रांजागोन बे सम्भब नङा। थांनाय समाव बिथांमोना 3 मासनि बिथोरावहायनो जोंजों एकर्डा जागोन होनना बुंदों। बेफोर गासैबो नंखाय आरो हाखायाबो। गभर्नमेन्ट अफ इन्डिया धीरेन बर'जों हारसिं माब्लाबाबो सुक्ति खालामजाया। फारसेथिं आरो आफाद एन.डि.पि. प्रग्रेसिभनिफ्राय जोङो दिनै बे मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन। धीरेन बर'आथ' आफादजों एक्सपेल खालामजानाय सासे लिडार। दा बे हिसाबै धीरेन बर'जों बे बर'लेण्ड जेंनाया बोस्रांजागोन बे सम्भब नङा। लोगोसे आं बेखौनो मेसेज हरनो सानदों दिनै सोमावसारारि आफाद एन.डि.पि. प्रग्रेसिभ गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट जाय सोमावसारारि आफादनि गेजेरजों जि गभर्नमेन्ट अफ इन्डियानो चार्टार अफ डिमान्ड होदों जि डिमान्डनि सायाव जि पइन्टफोरनि सायाव भारत सरकारा दिनै सावरायगासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंसो जेंनाया बोस्रांजागोन। लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ खावलायहरनो सानदों बे बर'फोरनि मोनफ्रोमबो राजखान्थि अराजखान्थि गौथुमफोरनिबो मदद हेफाजाब नांगोन, रायजो राजानिबो मदद हेफाजाब नांगोन। लोगोसेहाय जि 3थि सुक्ति जानो थांगासिनो दङ जाहाथे आं बर'फोरनि गेजेराव मोनसे खावलायहरनाय जाहाथे बर'फोरनि मोनफ्रोमबो आफादानो गौथुमफ्रानो लोगोसे रायजो राजाफ्रानो जानो थांबाय थानाय जि 3थि एकर्ड बे एकर्डनि सायाव जाहाथे मदद हेफाजाब होयो बेखौसो आं रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय। सनितपुरनिफ्राय आरम्भ खालामनानै जि बर' अट'नमास काउन्सिलनि बाथ्रा ओंखारगासिनो दङ। एक्सुवेलि दायो बर' राजखान्थियारिनि जिथु बर'लेण्ड इस्युखौ लानानै जि मोनसे 3थि एकर्ड जानो थांगासिनो दङ बेवहाय गोबां हेंथा एबा बाधाया फैगोन। मानो होननानै बुङोबा बर' अट'नमास काउन्सिला जाबाय मोनसे स्टेटनि आन्डाराव दाजानाय मोनसे काउन्सिल। बे सेटेलाइट काउन्सिल जागोन। बेवहाय खुनु पलिटिकेल राइट्स हा हुनि मोन्थाय बा गावनि राव हारिमु आरो थुनलाइखौ फोथांना लाखिनो मोन्थाय बिनि जेबो अधिकार थानाय नङा। बे कनस्टिटिउसनेल सेफगार्ड नङा। नाथाय जों दिनै सोमावसारारि आफाद फारियै एन.डि.पि. प्रग्रेसिभ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि बे सोमावसारारि आफादनि गेजेरजों जि 3थि एकर्ड जानो थांगासिनो दङ बे मोनसे भारत संबिधानजों रैखाथि मोननाय कनस्टिटिउसनेल सेफगार्ड मोनसे एकर्ड जागोन। बिनिखाय बेवहाय गोबां डिफारेन्सआ दङ। बिनि सलुसना बेनो जोङो दिनैहाय मोनसे भारत सरकारनो मोनसे मेप अलरेडि होखाबाय। BTCनि बाहेरायाव थानाय सानजाहा जेसेबां बर'फोर दङ कम्पेक्ट एरिया बेखौ लानानै मोनसे बेंखन बेनि पपुलेसन भिलेज गासैबो डाटाखौ जों होखानाय जाखाबाय। बिनिखाय जि जोबथा 3थि एकर्ड जानो थांगासिनो दङ बेखौ भारत सरकारा जेबो बाधा गैया। जि एरिया एक्सटेनसनखौ लानानै जों जि मेप होदों बेवहाय भारत सरकारनिफ्राय जेबो बाधा गैया। बरन्स बिथांमोनहा बेखौ सलुसननि मोनसे लामासो लागासिनो दङ। बिनिखाय आं खावलायहरदों जाहाथे रायजो राजाफ्रा जाहाथे गोनो गोथो जाया।